दिनैनिफ्राय जागायजेनबाय खुंगा बाजिनिथि बाथौ फुजा मेला फोरबो फालिथाया बाक्सा जिल्लानि सदर मुसुलपुर खाथि बाथौपुरियाव 27 जानुवारिनिफ्राय 5 फेब्रुवारिसिम 10 साननि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों जागायजेनबाय बाजिनिथि केन्द्रीय बाथौ फुजा मेलाया। बे बाथौ फुजा मेलानि हाबाफारि बायदियै गाहाय दरखंखौ बेखेवनानै होयो बारग' एमएलए मनसिं ब्रह्मआ। गाहाय दरखंखौ बेखेवखांनायनि उनावनो पार्क फालांगि थावनि गाहाय सायनासालि फिरफिला दैखांनाय बाथौ सिबिसालि बायदिफोरखौ फारि फारियै बेखेवनानै होयो। 10 साननि बे हाबाफारि मेहेरगोनां बायदियै हाबाफारिजों लोगोसे हारिमु बादायाव मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय, सानफ्रोमबो गोदान गोजाम मेथाइ रोजाबगिरिफोरनि मेथाइ रोजाबनाय, फेशन श' दिन्थिफुंनाय, मीना बाजार एक्सप'जों लोगोसे बायदि दोरोङारि जानाय लोंनाय थागोन होननानै बानजाय आफादा फोरमायदों। बेनि थाखायनो सानफ्रोमबोनि हाबाफारियाव हारि धोरोम राव बासियालासे बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो बानजाय आफादा खावलायदों। जोङो 10 साननि थाखाय बे जोंनि केन्द्र बाथौ फुजा मेलाखौ जोङो लाखिनाय जादों आरो बे 10 सानावनो जोंहा बायदिसिना माने कालारफुल प्रग्राम लाखिनाय जादों। कालचार प्रग्रामनिफ्राय लानानै बायदि बायदि इन्टारनेशनेल एक्सप' बिदिनो मेला बाजार आरो बायदि बायदि बर'नि माने ट्रेडिशनेल बा ट्राइबेल फुड फेस्टिभेल बेबायदि गोबां सुबिदा जों लाखिनाय जादों। बेयो जोंनिया मथा मथि बहुद आगोलनिफ्रायनो बे मोनसे जोंनियाव बिजाब दिहुननाय दङ। आं बेखौ रेकर्डखौ माने क्लियारै बुंनो हाया। दिनैसिम माने 52 बार जोङो खुंबाय। नै दा जों 52आव सोलिगासिनो आरो बे 52नि उनाव जोंहा बेबायदिनो जालांबाय थागोन। दासिम जोंनिया 52 खुंगा जाबाय। रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो जोङो धोरोमजों लोब्बा लानानै बे जोंनि बाथौ धोरोम बाथौ सिबिसालि जिथु मन्दिर बे मन्दिरखौ जोङो बयखौबो गिबियावनो लैहोर लैहोर फैनानै आफा बोराइ बाथौनि दहाय लानानै गाव गावनि न'खर संसार गासैखौबो जेन मोजाङै सामलायलांनो हानायनि जोंनि आफा बोराइ बाथौनियाव बोर लाफैनांगौ आरो लोगोसेनो धोरोमजों लोगोसे जोंहा गोबां बेबायदिनो हारिमु आयदा बाजार बेबायदि अनेक जों लाखिनायजों बेखायनो आङो आफादनि जानानै गासैबो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जेन जोंनि बे 10 साननि जिथु हाबाफारि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय बयखौबो जेन लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे माने फुजा खुंफुंनायाव जेन जोंखौ मदद होफैयो आं बेखौनो आफादनि जानानै बयबो रायजो राजानिसिम गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय।